दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सोमब्ला बसुमतारी बिथांनि मुङै जे ट्रास्ट जथायै जोंनि दखरा गुबुन गुबुन जिल्ला आरो गासै आगुनि सोमावसारग्रा दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोननि गोख्रों बाहागो लानायजों उदखारि बेरेखा सानखौ जोङो दिनै फालिदों आरो बे समाव आं गिबियावनो बाहागो लानाय साफ्रोमनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय आरो उदखारि बेरेखा साननि जोंनि जे खौसेथि बे खौसेथिखौ बयबो मदद होनानै बाहागो लानायनि थाखाय आङो साबायखर बावदों। बोथोरनि थाखाय आङो गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै। हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि हांख्रायनाय बायदि एबसुनि आगुनि गोलाव समनि आफादगिरि आथिखाल बिटिआरनि मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों। बिटिसिनि स्पिकार मानगोनां कातिराम बर' बिथां, एमएलए लरेन्स इस्लारि बिथां, बेयाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आदा बिथां, एबसुनि बोसोनगिरि लोगो आफादगिरि, क'क्राझार गार्लस कलेजनि प्रिन्सिपाल, बासुगाव कलेजनि प्रिन्सिपाल आरो लोगोसे जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांनि अनजालि बिसि बाजै भानुमति बसुमतारी, बिथांनि आंगो फंबाय लबेन बसुमतारी, बेयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मानगोनां रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोर बाहागो लानो हादों। मानगोनां गेदेमा सुबुं बिथांमोना बाहागो लानो हादों। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि आथिखालाव क'क्राझार इउनिभार्सिटि हिसाबै जिहेतु बिनि गनायथिखौ मोनबाय, मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर डिमासा मोसाहारि बिथां, आङो बयनिबो मुंखौ लानो हानाय नङा, निमाहा बिगोन। बेयाव दखरा जिल्ला आरो ओनसोलनि आगुनि आथिखालनि गासै एबसुनि मावथि बिबानगिरि गुबुन गुबुन आफादनि ट्राइबेल संघ, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफादनि गौथुम दैदेनगिरि नोंथांमोन, आं बयखौबो फिन खेबसेबाव साबायखर बावदों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांनि थैनाया दिनै 29 बोसोर जाबाय आरो बे सानखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै जों फालिबोबाय थादों। दुलाराय बुहुमनि गेजेराव आरो बर' माहारिनि जिउ खुंनायाव बे मोनसे खोमसिनि सान आरो सममोन, मोनसे खाथि बिसिनि सान आरो सममोन, जि समाव जोङो गावनि गेदेमा दैदेनगिरिखौ गावनि आखाइजोंनो जों खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो बे मोनसे जि लेसन सोमब्ला बसुमतारी बिथांनि अबथिरा जिउ गोमानाय आरो बेखौ फोजोबनायनि जि मोनसे थासारिमोन, बे थासारिया गासैबो बिथिङाव आफादानो जा गौथुमानो जा जायफोरा बेबायदि हिंसानि लामाखौ लानानै बेखौ फोथायनानै हाबा मावग्रा बिथांमोननियावबो निस्सय मोनसे रियेलाइजेसन, मोनसे रिकनसिलिएसन फैदों होननानै जों सानो आरो बेखायनो दिनै सोमब्ला बसुमतारीनि जे थैनाय आरो बे थैनायजों दिनै मोनसे गोजोन आरो शान्तिनि परिबेसखौ जोङो बयबो खौसेनि गेजेरजों गणतान्त्रिक आन्दलन खालामग्रा आरो हाथियार लानानै आन्दलन खालामग्राफोरनि गेजेराव गोरोबलायनानै दिनै मोनसे समाधाननि लामा आरो बर' हारिखौ अरायनि थाखाय गणतान्त्रिक शान्ति आरो अहिंसा मोन्थोरजों गायसननो बयबो समायखिरा लानानै दिनै लामा हान्थिगासिनो दङ। जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा सासे बर' हारिनि जातीयताबादखौ लानानै, जातीयताबादनि आदर्शखौ लानानै बिश्वास खालामग्रा हाबा मावग्रा सासे स्टलवार्टमोन आरो बेखायनो आं सानो जे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि आरो जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय साफ्रोमबो यां लाइमोन दिनैनि जेनेरेशना सोमब्ला बसुमतारीनि जिखिनि बिहोमा कन्ट्रिबिउसन, बिथांनि जि आत्म बलिदान, बिथाङा आपोसहीन भाबै गावखौ जि बावसोमनाय, बार्गेनिं आरो आर्गुमेन्टआव माब्लाबाबो जेननो रोङै आरो जेननो मोजां मोनै
जातीयताबादखौ लानानै गोसो बिखायाव लानानै हाबा मावग्रा बिथांनि आदर्शखौ जों मालाबाबो बावनो मोननाय नङा। बड'फानि जे आदर्श बे आदर्शखौ गुदि हमनानै जोहोलाव सोमदोन बसुमतारी बिथाङा हाबा मावदोंमोन। इयुननि आरो दासिमनि दैदेनगिरि बिथांमोना बयबो जोङो हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो बर' हारिनि सासे गुबै आरो गोग्गोम पिलार होनना बुङोब्ला जोहोलाव सोमदोन बसुमतारी आरो दिनै बिथांनि जे अबदान बे अबदानखौ जोङो इयुनाव राफोदै आरो साबसिनै हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आरो बर' माहारिया समायखिरा जोङो लाबाय होननानै आङो दिनैनि बे बिबुंथिनि गेजेरजों फोसावबाय आरो फैबाय थानाय समाव सोमदोन बसुमतारी बिथांखौ बुहुमाव ओनसोलाव जोंनि रायजो आरो माने नेशनेल लेभेलाव जोङो लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर दङ जोङो बोसोरफ्रोमबो माखासे बाथ्राफोरखौ एजेन्डा पलिसिफोरखौ लायोब्लाबो जोङो नांगौ बायदियै जों हाबा मावजोबनो हायाखै। आसा खालामो इयुननि समाव आरोबाव जोङो साबसिनै पलिसि आरो माखासे एजेन्डा लानानै जों हाबा मावनो हागोन। गोलाव बाथ्रा आङो बुंनो सानाखै। दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों आरो इयुनाव जिखिनि जोङो आद्रा थानाय जिखिनि हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफोरखौ आरो सोमदोन बसुमतारी बिथांमोननि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेवलांसार होनाय, बड'फानि जि गेरेमसा हारि दानाय, बे हारि दानाय आरो बुहुमाव बर'नि आदर्श आरो बर' हारि थांना थानायनि जि मोन्थोरखौ लानानै हाबा मावलांनाय बे बिथिङाव रावबो जाहाथे गोहैलो खालामा, रावबो जाहाथे जिरायनानै थाया, बेनि थाखाय फारफ्रोमबो बिथिंजों जोङो जथायै हाबा मावलांगोन। आं बेखौ गोसोआव फोथायनाय लाखिनानै बयबो जातीयताबादनि आदर्शखौ बिखायाव बजबनानै जोंनि इयुन लामा हान्थिनांगौखौ जोबथा थांखिसिम सहैनायानो जोंनि गुबै हाबा आरो बे हाबाफारिखौ साफ्रोमबो मावोब्ला हारिया सानसे नङा सानसे जोंनि थांखि आरो उद्देश्यआव जों सहैगोन। बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै सफैनाय गासैनिसिमबो आंनि फिन खेबसेबाव खुलुमनाय आरो अननायखौ बावहरनानै আৰু ইয়াত উপস্থিত সকলো ৰাইজক আৰু আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকলক ধন্যবাদ জনাই মোৰ এই সময়ত ভাষণ মই সামৰিছোঁ। আং फोजोबबाय। गोजोन्थों। थेंक इउ।